जुदि रायजो होआ मा गेदेर खोथा रायजो होआबा जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ 66 मुभमेन्टनि जि वेबा मुभमेन्टआ बड'लेण्ड मुभमेन्टआ जागोन आं बेखौ थिग बुंनो हानाय नङा जुदिहे जोंनो बर'फोरनो रायजो होआ अब्ला जोंनो डिपार्टमेन्टखौ बारायना हो 66 था खालामनानै हो डिपार्टमेन्टखौ बे बाथ्राखौ खावलायदों लोगोसे आरोबाव बड'लेण्ड मुभमेन्टआ जागोन बे बाथ्राखौ आं डाइरेक्टलि बुंनो हानाय नङा जोंहा मोनसे समाव एबसुआवनो गोख्रोङै बिबान लानानै खामानि मावबोनाय सासे एबसुनिनो सोद्रोमा होननानै बुंजायो दासिमबो बिथाङा एबसुनिनो खामानि दामानिफोरखौ मावबाय थायो नैबे बिथाङा दिनैनि दिनाव बड'लेण्ड मुभमेन्टनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदों लोगोसे जुदिहे आसाम सरकार भारत सरकारा बड'लेण्ड रायजोखौ बर'फोरनो होआब्ला बिटिआर ओनसोलावनो बा थाखानाय बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ 66 था बारायनानै होनांगौ होननानै गोख्रोङै डिमान्ड खालामनाय बायदि बिथाङा बाथ्रा बुंदों दा बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायना लायोबा निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो फुल क्लियारेसनखौ नोंथांमोना गोसो गोरबोआव सोनानै लानो हागोन बिथाङा मा बुंदों दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आङो नोंथांमोननो मैया दाख्लैनिफ्राय गोबांथार भाइरेल जादों जिथुनाखि सुकुर आली नङा होमबा सुकुर आली बिथाङा एमएलए एमपि एमसिएलए गोबांथार दारायबाय थायोमोन इलेक्सन गेलेबाय थायोमोन नङा होमबा आरो बे बारावबो बिथाङा दारायनो गोनां दङ धुबुरी साइडजों नामा बिथाङा इलेक्सन दारायगोना दा नैबे बेलायाव माने सुकुर आलीखौ इदनि समावनो बेस्राखौ माने रिप जाबाय बा रुंसारि जाबाय होननानै गोबांथार ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ जों नुनो मोन्दों खोनानो मोन्दों फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब चेनेल जेरावबो जोङो सुकुर आली रिप सुकुर आলী রিপ বা সুকুর আলী মরি গৈছে বলে সকলো নিউজ চেনেলত মানে বজাই আছে হা সুকুর আলী মৰি গৈছে এক্সিডেণ্টত বাইক এক্সিডেণ্টত সুকুর আলী মৰি গৈছে বলে যিকোনো মানে নিউজ পৰ্টেলত মানে বজাই আছে আৰু কি এতিয়া মই তাকে ক'বলৈ খুজিছোঁ মানে আমাৰ বড় সকলেও পুৰা কনফিউজ হৈ আছে সুকুর আলী এক্সিডেণ্টত মৰি গৈছে সুকুর আলী মানে এক্সিডেণ্টত মৰি গৈছে এইটো চবেই ভাবি আছে কিন্তু সুকুর আলী কোন সুকুর আলী আপোনালোকে গম পাইছে চাগে না কিন্তু एक्चुअली हल कि जाने ना सुकुर आली एक्चुअली जोंतु एमएलए एमपि इलेक्शन खेली थाके সেই सुकुर आली जने मरि जोआ नाय कब गले अरिजिनल जितुनाखि सुकुर आली ताई माने मरा नाय ताई एक्सिडेंट हुआ नाय एक्चुअली माने आन कोनोबा एजन सुकुर आलीये मरि গৈছে कारण सुकुर आली एटा एजनरे नाम নহয় बहुतटा মানুহৰ नाम सुकुर आली থাকবা পারে যেনকৈ কিছুমানৰ বহুত বেলেগ নাম থাকে বা এটা নামে মানে 10জন মানুহৰ লগত আছে এনেকুৱা মানে সুকুর আলী নাম থাকে আৰু কি ঠিক সেই ধৰণৰ মই আজি এই মানে সবৰ মনত মানে এটা কনফিউজ হৈ আছিলে এটো মই দূৰ কৰি দিলো আৰু আপোনালোকে চাব পাৰিব মই অলপমান ভিডিঅ' ক্লিপ দিম সুকুর আলী হসাকি মৰিছিনা মৰা নাই दा नोंथांमोना सुकुर आलीनि सायाव गोबांथार माने निउज नुबाय थानो मोन्दों बा ससियेल मिडियायाव मिथिबाय थानो मोन्दों मैया दाख्लैनिफ्राय सुकुर आलीया थैबाय सुकुर आलीया बाइक एक्सिडेन्ट जानानै बा गारि एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जालांबाय रिप जाबाय होननानै नोंथांमोना गोबां खोनानो मोन्दोंमोन बा नुनो मोन्दोंमोन नङा होमबा दा बिनि सायाव आं नोंथांमोननो नैबे क्लियारेसन भिडिअखौ लानानै फैदों बा क्लियार खोथाखौ फोरमायनो सानदों आरो जिथुनाखि जोंनि बिटिआरावबो बिथाङा मालाबा गोबांथार खोथा बुङो प्रमद बर' सारमोननि सायावबो गोबांथार खोथा बुङो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि सायाव गोबांथार खोथा बुङो नङा होमबा बै जाय इलेक्सन गेलेबाय थाग्रा सुकुर आली बिथां अरिजिनेल सुकुर आलीया रुंसारि जायाखै बिथाङा दङ मोजांनो मानो होनना बुङोब्ला बेलेग सुकुर आलीयासो थैदों जायनि जाहोनाव सुकुर आली मुङा सोरबा सासेनिल' थाया बा बे बिथांनि नामाल' सुकुर आली नङा गुबुन सुकुर आलीयासो एक्सिडेन्टजों थैलांदों आरोना दा बेनो आरोखि जिखुनु सुकुर आलीया सोरबा सासेनिल' नङा गोबांथार मानसिनि नामाबो सुकुर आली थायो जेरै हमना ला जोंनि बर'फोरनि गेजेरावबो फर एग्जाम्पल आं खोथाया बुंबाय ओरैनो जेनेबा धनि नार्जारिया सोरबा सासेनिल' नाम थाया गोबांथार मानसिनानो धनि नार्जारि थायो थिग बेफोरबायदि आरोखि दा जाय हक नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लायोबा निश्चय क्लियारेसन भिडिअखौ मिथिनानै लाजोबनो हागोन आरो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'सावबो नोंथांमोना रोखा बुजिनानै लानो हागोन जोंनि बर'फोरनि सायाव मा जानो थांगासिनो दङ आरो माब्रैबा मोजाङै मोजां जोङो इयुन फिउचारखौ सलायलांनो हागोन उननि थाखाय जोङो माब्रैबा जोंनि बर' रायजोखौ मोननो हागोन बड'लेण्डखौ जों माब्रैबा सोरजिनो हागोन नैफोरनि सायाव जोंहा बर'निनो सासे एबसुआव खामानि मावबोनाय बोसोनगिरि हिसाबै बिथाङा माने गोथौ आरो गुवार गावनि गोसो गोरबोजों खुगा बेखेवदों नोंथांमोना बे भिडिअखौबो जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामखायो नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनानै कमेन्ट दाखालाम जोबजासिम भिडिअखौ नायनायनि उनावसो सोर मा बुजिनानै लानो हादों कमेन्टखौ खालामबानो जाबाय दे आंनि भिउवार्स नोंथांमोन बा आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन जिथुनाखि नोंथांमोनाथ' अब्ला बुजिखाबाय मैया दाख्लैनिफ्राय ससियेल मिडियानि गेजेराव फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब जेरावबो
गोसारबाय थानाय सुकुर आलिया थैबाय बा रुंसारि जाबाय होननानै नोंथांमोना मिथिदोंमोन दिनै क्लियार जाबाय नङा होमबा गोसोआव गुद गुद मोनबाय थानाय बा दाउट जाबाय थानाया दिनै नोंथांमोननाव क्लियार खालामना होबाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि थाखाय आङो ससे सुकुर आलिनि सायाव बुंनाय भिडिअ क्लिपखौ लाना फैदों नोंथांमोना सुकुर आलिया थैबाय होननानै गोबां दावराव जादोंमोन नङा होमबा दा सुकुर आलिया एक्सिडेन्टआव थैमारदों थैमाराखै नैबे भिडिअखौ नोंथांमोना थारैनो नायना लायोबा निश्चय बुजिमोगोन आरो सोर सुकुर आलिया थैमारदों মানুষ আসলে দুইজন চারজন একজনের নাম আসলে শুকুর আলী একজনের নাম আসলে মজিবর না মজিদ তো এই দুইজন মানুষ মারা গেছে তো এই দুইজন মানুষ কিন্তু সবাই ভাবতাইছে যে অ্যাকচুয়ালি ধুপড়ির যে শুকুর আলী আছে তো সেই শুকুর আলী বলে মারা গেছে অ্যাকচুয়ালি শুকুর আলী মারা যায় নাই তো এটা আরেক শুকুর আলী মানে শুকুর আলীর নামে তো বহুত মানুষ থাকে না আসামের মধ্যে তো এক শুকুর আলী নাই এক শুকুর আলীর সবাই চিনের জন্য যে কোনো শুকুর আলীর একটা ঘটনা হয় যে কোনো একটা শুকুর আলী মারা যায় তো সবাই মানে ভাবে যে এই আমাদের আসামের যেটা ধুপড়ির শুকুর আলী আছে ভিডিও বানায় এবং ইলেকশনে এমপিতে দাঁড়াইছিল এমএলএ তে দাঁড়াইছিল তো সেই শুকুর আলী মনে হয় মারা গেছে তো এই নিয়ে কিন্তু বহুজনেই স্ট্যাটাস লাগাইতেছে এবং রিলস বানাইতেছে এবং বহুজনে ভিডিও বানাইতেছে তো শুকুর আলী মারা জানাই মারা গেছে অন্য একটা শুকুর আলী তার নামের নাম তো এই ঈদের দিন বাইক অ্যাক্সিডেন্টে মারা গেছে বাইক অ্যাক্সিডেন্টে মানুষ ছিল একজন দুইজন মারা গেছে আর দুইজন হসপিটালে ভর্তি করা হয়েছে তাদের অবস্থা বর্তমান সিরিয়াস 66 ডিপাर्टमेन्टआ जेनेबा भारत सरकारनियाव जोंनो बर'फोरनो बड'लेण्ड होनो होननानै स्ट्रेटेजि गैया होननानै बिथांमोना बुंबाय थायो टाइम बर्ड बिटिसि सुक्ति समावबो बुंदोंमोन बिटिआर सुक्ति समावबो बुंदों बे बिथांनि गभर्नमेन्टनि मोनसे जोंखौ माने थगायनायनि मोनसे कौशलबो जानो हागौ स्ट्रेटेजिबो जानो हागौ जों बेयाव जेननो नाङा फैबाय थागोन पलिसिफ्रा स्ट्रेटेजिफ्रा फैबाय थागोन जों बेयाव जेननो नाङा गाब्र'नो नाङा आं बुंदों दिनैनि सिटुएसना गाबोन थाया गाबोननिया समफोर थानाय नङा बे सिटुएसनफोरजों जों चेलेन्ज खालामनानै थांनांगोन दिनैनि सिटुएसनजों जों चेलेन्ज खालामनांगोन गाबोननि सिटुएसनजोंबो जों चेलेन्ज खालामनांगोन मोनसे समाव ओरैबायदि जाहैगोन जे बर'फोरनो रायजो होआबा गवा बे मोनसे कम्पालसनाव गोलैहैगोन आरो बेनिखायनो जोंनि फाइटखौ जोंनि स्ट्रागोलखौ जोङो कन्टिनिउ खालामनांगोन खालामनानै जों भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै जिखुनु प्रकारै जों जाति हिसाबै थांनानै थानायनि जिहेतु जोंनो फाउन्डेसन जाबाय बड'फा जेखौ जोंनो होलांबाय दिनैनि तारिखाव बे जे ग्रेट चल अफ बड'फानि जि बिथांनि जि फिल'सफिखौ गोसोखांनानै बुंफिनदों जे बिथांनि फिल'सफिखौ गारनाङा जों गारनायनिबो बाथ्रा गैया जों मावलांबाय थागोन आं दिनै बे दुलाराय बर' फरायसालियाव बिबान गैया मा जानो आं दुलाराय बर' फरायसाफोरनि भेंगार्ड हिसाबै खामानि मावलांनो हाया होमबा दा बेनिखायनो बुंदों जिखुनु प्रकारे बाय हुक अर बाय क्रुक इन कामिं डेज जोङो बे 66 डिपार्टमेन्टखौ लानांगोन जुदि रायजो होआ मा गेदेर खोथा रायजो होआबा जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ 66 हो मावथ' जाति हिसाबै थांना थागोन ना जोङो नङा होमबा रायजो होआ जोंनो पुर्नांग रायजो होआ सेपारेट स्टेट होआ भारत सरकारा होआ आसाम सरकारा जोंनो हरा खिन्थु जोंनो दानि बिटिआरावनो डिपार्टमेन्टखौ बारायना हो 66 हो होम डिपार्टमेन्टखौ हो फाइनेन्सखौ हो होमबालाय मा जाति हिसाबै थाङा जों थांनानै थागोन दाहा पुर्ण मोनसे बिसास दङ कनफिडेन्ट दङ आं बे मुभमेन्टनिफ्राय सिन्स दा इनसेप्सन अफ दिस बड'लेण्ड मुभमेन्ट आं कन्टिनिउ दिनैसिमबो दंबाय थायो आरो थाबाय थागोन आरो जेलासिम जाफुङा बेखौ खामानि मावलांबाय थागोन मोनसे बाथ्रायै बुंनो थाङोब्ला प्रेक्टिकेलि बे बबे लेभेलजों फैगोन आं बेखौ बुंनो हाया खिन्थु मुभमेन्टनि जि वेबा मुभमेन्टआ बड'लेण्ड मुभमेन्टआ जागोन आं बेखौ थिग बुंनो हानाय नङा खिन्थु बबेबा मोनसे करनानिफ्राय आन्दलना फैगोन खारन जोंनिया डिसिसना जाहैबाय बड'फानि डिसिसना जाहैबाय जाति हिसाबै थांनाय जाति हिसाबै थांनांगौ जायोबा पुर्नांग रायजोआ जागोन बिसिसिजों नङा बिटिसिजों नङा बिटिआरजों नङा पुर्नांग रायजो हिसाबै जोङो जाति हिसाबै जों गसंथानो हानाय नङा बेनिखायनो बड'फाया फिल'सफि मोनसे होलांदों सेपारेट स्टेट लानानै बर'खौ जाति हिसाबै बिश्वनि दरबाराव मोनसे जाति हिसाबै गायसननांगौ आरो गेरेमसा जाति हिसाबै जों गायसननांगौ दा बे मिटिंखौ जोङो खुनु सानसे नङा सानसे जों मोनहैगोन आंहा मोनसे बिसास दङ इसोरनि प्रति आंहा बिसास दङ जोंखौ इसोरा इनजास्टिस खालामनाय नङा जों सैथोखौ लाखियो रावखौबो गिनो नाङा खिन्थु इसोरनि कुपखौ जों गियो नङा होमबा इसोरनि कुपखौ जों गियो इसोरनि पानिशमेन्टखौ गियो आं बेयाव फुरा बिसास दङ जे इसोरा सानसेब्लाबो जोंनो बड'लेण्ड सृष्टि खालामनायनि लामाखौ जोंनो बेखेवनानै होगोन